रिल्स बानायनायाव बरिया समायगोन माने रिल्स बानायबा आरो माने बै जेनाखि कालार बे कालारखौ दस्रा होबावबाथ' बरिया जाबावगोन दा व्हाइट नालाय व्हाइटजों व्हाइट एसे कालारखौहाय बारा माबा नुवाखै जुदि बेखौहाय रेड बा ग्रीन दस्रा कालार होनायबा साबसिन समायबावगौमोन मिन्थिबायना लोगोफोर दा आङो बानायबावगोन बिदिनो मोनथाम मोनब्रैसो बानायगोन आं बुरजानो बानायनानै आङो न'आवहाय साजायगोन आरोना साजायनानैहाय बिदिनो माने दोनगोन आङो दस्रा कालारनि लाइट बिहरनानै आङो बानायगोन मिन्थिबायना लोगोफोर दा आङो बे गुफुर दंखायो आङो गुफुरजोंनो बानायबाय नायदो नों माबादि नुयो नै खुलुमबाय लोगोफोर आङो दा मोनसे भिडिअ लाना फैलायबाय मैयासो आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो माने डेक'रेसन लाइटनि आरोना बेकग्राउन्ड साजायनाय जों बेखौ सिलिङावबो होनो हायो बा जों वालावबो होनो हायो मिन्थिबायना लोगोफोर दा बेखौ आङो फ्रियावनो बानायदों आंनि न'आवहाय जाखिनि टर्च गाज्रि जानाय दङ ओमफ्राय PVC पाइप आं बिजोंनो बानायदोंमोन आरोना ओमफ्राय आं दा बेखौनो एसे मडिफाइ खालामनानै एसे आपग्रेड बानायबाय सिगाङाव माने आङो चार्जारखौ सायावनो होनानैहाय चार्जारखौ एक्सट्रा नुनाय खालामदोंमोन ना आरो एक्सट्रायै गाजोलजों दोथाबनांगौ जादोंमोन आरोना नाथाय दा आङो मोनसे आइडिया गोसोखांनानै दा मा खालामबाय बेखौहाय जोङो जिखुनु हल्डारावनो सोनो हासिगोन आरोना जिखुनु कारेन्ट बाल्बनि हल्डार नोंनि जिखुनु कारेन्ट हल्डारावनो सोनो हासिगोन बयनिबो न'आव सोनो हासिगोन सिगाङाव मा जायोमोन जेनेबा बिनि थाखाय एक्सट्रा प्लाग नांगौमोन ओमफ्रायहाय वालावसो बेखौ दोथाबनांगौ जायोमोन दा मा जाहैबाय बिदि प्रब्लेमा गैलिया आं बेखौ बिनि सलुसनखौ आङो लाबोबाय दा आङो बेखौहाय डाइरेक्ट माने बाल्ब आनाव मोनसे गाज्रि जानाय दंमोन आं दा बिदिहाय खालामबाय नै दा आं नोंथांमोननो देखायसै नै नायदो आं बेखौ आपग्रेड खालामनानै नै माबादि नुदों नायदो नै नैबे माने बाल्ब जोंनि बाल्ब दंना मोनसे बे गुफुरा 9 वाटनि बे गाज्रि जानायमोन आरोना बे गाज्रि जानानैहाय खामानि होलामोन बे दा बेखौनो होना होबाय आं नै दा बेनि सिंनि जेनाखि मादारबर्ड बेफोरखौ गासैबो बख'जोब्बाय आं बिनि जेनाखि सार्किट दङ बेखौ आङो बख'जोब्बाय दा नै खालि बडिखौल' लादों आरोना आं नैबे बडिखौल' लादों फैनायनिखौ लादों आङो मिथिबायना दा नै माबादि नुदों नायदो ओमफ्राय नैबेयावहाय जिङावहाय आं मा लागायदों नै थार लागायदों आं नै थार लागायदों आङो एसे समायनायनि नुलायनायबावबो थार लागायदों आङो दा नै नैबावहाय ओमफ्राय बाल्ब गोदान सोना होबाय आङो गोथां आरोना दा बाहाय गोथां नुसिगोन बाव एसे गोथां एसे जोंगोन बाहाय एसे डिम गोथां जोंगोन बाहाय ओमफ्राय नैबेजोंहाय जोंना राउन्ड ओंखारगोन दा बेखौ माबोरै फलंनांगौ होननानै बुंबा लोगोफोर बेखौहाय एसे खायथ्रा फलंनांगौ दे नै माबायदि खायथ्रा एसे बेबायदि खायथ्रायै नै आं खोन्थानि माबायदि फलंनांगौ होननानै बुंबा नै बेखौ ओरै एसे खायथ्रायै फलंनांगौ दे लोगोफोर नै जोंना लाइटआ बाल्बा बहा थागोन नैबेजोंसो थागोन दे नैबेयावसो थागोन नैबे सिदायावसो ओमफ्राय बेखौ फलंनाया जाहैबाय ओरै खायथ्रायै फलंनांगौ ओरै नै ओरै सिदा फलंनाङा दे एसे खायथ्रायै फलंनांगौ ओरैहाय बे खायथ्रायै फलंनांगौ ओमफ्रायहाय मोनसे पेपार व्हाइट पेपार लादो दा व्हाइट पेपार लानानै बिदिनो एखे मोनसे राउन्ड ओरै सुनानै मोनसे राउन्ड पेपार खालामदो नोङो ओमफ्राय बेवहाय आखिग्रोदो आरोना बेखौहाय बेखौ आखिग्रोनानै बेनि सायाव सिथाबदो ओमफ्राय बेयावनो फलंदो मिथिबायना लोगोफोर नै जों बेखौ ड्रिलजोंबो फलंनो हागोन आरो नङाबा नोङो सल्डारिं आयरन दंबा सल्डारिंबो फलंनो हागोन आरो नङाबा सल्डारिं आयरनबो गैयाबा नोंनावहाय साथा सेर गुदुं फलंनानैबो साथा सेर एसे गिदिरखौ नायनानै बेजोंबो नों ओरै फलंनो हागोन आरोना मिथिबायना लोगोफोर नै दा नायदो माबादि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नै दा बेखौ फानबा फाननो हासिगोन आरोना फानजानाय अबस्थायाव फैबाय बियो नै सिगांनिफ्राय साबसिन जाबाय बे दा मिथिबायना लोगोफोर बिनि जेनाखि सार्किट बे सार्किटखौ आं नैबे सिङावनो बानायजोब्बाय आंनि बाहाय बिनि सिगांनि सार्किटखौ बख'जोबनानै दा बेवहाय गोदान सार्किट सोनानै होबाय आं मिथिबायना लोगोफोर दा बेवहाय मा लागायदों होननानै बुङोबा रेजिस्टर दङ डायड दङ केपासिटर दङ ओमफ्रायहाय LED दं मिथिबायना लोगोफोर टर्चनि गाज्रि जानाय LEDआथ' गाज्रि जायाखै माने टर्चआ गाज्रि जाबाय आरोना ओमफ्रायहाय बिनि LEDखौनो बेयाव लागायबाय आङो ओमफ्राय नै बेवहाय मोनसे LED लागायना होबावबाय आं बेवहाय दा बे माबादि लाइट जोङो बेखौ नायनोसै हल्डाराव जोङो सोनो हायो जिखुनु हल्डारावनो दा नोंथांमोननो देखायनो थाखायनो आङो वालखौ फलंनानैहाय नै वालखौ दोथाबना लाबाय नङाबा नै आंना दंखायो बेवहाय दा बेवहाय आङो फलंना लाबाय आरोना नै दा सोजासिगोन बे ओरैनो आराम बिन्दास नै नुबायना लोगोफोर थारमाने जेबो प्रब्लेम गैला बायनाय नुबायना माबादि नुदों नै गेजेराव गोथां होना होबाय आङो लाइटखौहाय
बेखौ खोमसियावबो नायनो हागोन खोमसियाव माबायदि नुयो नै बे खोमसिनि नै खोमसियाव माबायदि नुयो माबायदि समायो एसे खोमसि बेवहाय नानै देखायसै माबायदि नुयो नुबायना नै खोमसिबा माबायदि नुयो खोमसिद्रायबो नङा आरोना डिम लाइट होनाय दङ एसे स्राङैनो नै दा आङो नैबेवहाय माने गोथां नैबेलाय नै गोथां कालार होना होबाय आं नै माबायदि समायो